खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो दायो दंफैयो स्टेशनावहाय आङो मानि थाखायहाय बेसे गोजान थाङो ट्रेन दिनैहाय आंहा दङ नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला नायलांदो लोगोसे बाबु दङ नै बहाय बेफोरखौहाय लाबाय आरो दिनैहाय वेदाराबो बिरादनो थान्दा ओरैबायदि नखाबो फ्रि फ्रि हागासिनो दङ माने साउथ बेंगलावहाय cyclone फैनायनि खोथाना बेनिखायनो फ्रि फ्रि हागासिनो दं नखाबो दायो ट्रेना फैगासिनो दङ ट्रेना फैगासिनो दङ दायो नै दायो नै ट्रेनावहाय गाखोबाय बेनिफ्राय बहुत गोजान थांनांगौ सफर ओले बाबाले जुथा मोनसे गबाय बाबानि जुथा मोनसे गबाय ओले बाबाले बाबा बाबा सना याव जों बाबु बियो बाबु ओले बाबु बियो लाजा गोबाङा गोसोआव साननो हागौ जे आङो महाय थाङो आरोना गथ'खौ लानानै आर्जेन्ट थांना इमारजेन्सि खामानिनो जाना होदों आरो कलकातायावहाय अफिसियेल आंनो खामानिनि थाखायहाय आङो दायो थांगासिनो दङ मा प्रब्लेम जादों मादों नोंथांमोनजोंहाय आङो भिडिअनि गेजेरजोंहाय आङो शेयार खालामलांगोन दायो लाइफआ पुरा रेस्टलेसनेस जागासिनो दङ आरो गोबाव सम जाबाय नोंथांमोना बयबोनो मिथिगौ आंहा गथ' मोनबाय गथ' दङ दायो सिजारावसो जादों नालाय बिनि उनावहायबो माने बेबादिनो मानसिनि सिचुवेशनासो लाबोयो आरोना गासैखौबो सिचुवेशनजों लोगोसे मानसिया खारगौ जायो उपाय गैया बेबादिनो खारै खारै माने टायार्डनेस मोनबाय आरो थेवबोनो उपाय गैया दा आसामनिफ्राय दाखालि बिश्वनाथ सारियालियाव थांदोंमोन आरोना आंनि बिहाव बिखुनजो जेराव थायो बे जायगायाव थांदोंमोन बेयावनिफ्राय फैबाय उदालगुरि होये बेनिफ्राय आरोबावनो न'आव फैबाय देहायाबो बारा मोजां नंस्रायामोन खारन आंनि बे खर'आ लेफ्ट साइडजोंहाय दाखालि ट्रमाटाइज जानानै दङ दायो आङो इन्जुरि जानानैहाय देहाया बारा मोजां मोनस्रायाखैमोन ओरै बेनि सानायजों ओमफ्रायहाय देहायावबो एसे दुरबल एसेबां ट्राबल जाबाय बेनिखायनो आङो दा सि फाननायनि माबाफोरखौबो आङो भिडिअखौ गोदान भिडिअ होआखै नाथाय माखासे मानि गोदान कालेक्शनफोर रेडि जानानै दङ नै बिसोरो बिबै बिछौ आरोना बिबै बिछौ दङ दा बाबुआबो अन्थाव बाथाव माने समजों लोगोसे उन्दै गथ'ब्लाबोनो खारफाबायनो गोनां जादों मानसिनि लाइफआ बेबादिनो आरोना जोनोमनिफ्राय लानानै थैजासे सिमावहाय मानसिनि जिबनावहाय माने खारनाय आरो खारनाय जाबाय थायो आरोना मानसियाथ' मावाब्ला मोनजाया आरो बे उदै थाइसेनि थाखायनो मावनो गोनां जायो माने बे जानायनि थाखायनो मावो मानसिया बे मावनायनि थाखायनो जानाङो आरो आङो माने सामटाइम बिदिनो सानबाय थायो आरो गोसोआवहाय मानसिनि लाइफआ बेबायदिनो मोनसे साइकेलावहाय खारबाय थायो आरो सामटाइम जोंनि लाइफआवहाय जेब्ला माखासे माने सिचुवेशन फैयो बे समावहाय पार्सनेलि बा फेमिलि लाइफआवहाय माखासे माने जेब्ला प्रब्लेम फैयो सामटाइम मानसि जानायलाय गावनि थोङैहाय गावनि फारसेल' नायोब्ला सानो लाइफआ बेबादिजोंनो जोबनोसै नामा बेनो एन्डिंसै नामा लाइफनि बेफोरबादिबो फिल जायो खिन्थु अगले पलावहाय जेब्ला संसारनि माखासे माने मानसिफोरखौ जेब्ला नायहरो बा सिचुवेशनफोरखौ नायहरो अब्ला सानो आरो ना माने गोजौनि जों जायखौ इसोर होननानै जों फोथायोना इसोरा हयथ'बा अनेकथा बेटार लाइफ होदों नामा जोंनो बेफोरबादि रियेलाइज जायो आरो मानो होननानै बुङोब्ला जोंनि लाइफआवहाय फेलियरबो फैयो सामटाइम जों जेरै हास्थायो गासैबो हास्थायनाय बादि जाजोबा इच फेलियरा मानसिनि जिबनावहाय माने मोनसे लेसन फोरोंलाङो आरो ना
तो जुदि हयतोबा जोंनि जीबनफ्रावहाय जुदि बेफोरबादि फेलियरफ्रा फैयाब्ला हयतो जोङो बेफोरबादि सिचुएशन जे मानसिनि लाइफआव फैयो बेखौबो हयतो जोङो फेस खालामनो हानाय नङामोन आरो बेफोरखौ जों मिथिनायबो नङामोन बुजिनो हानाय नङामोन तो प्रत्येकटा फेलियरा मानसिनि जीबनाव माबा मोनसे ना माबा मोनसे लेसन होयो आरो फोरोङो दायो साउथ बेंगलावहाय दाना साइक्ल'न फैनायनि खोथा दङ आरोना तो दिनै आरो गाबोननि गेजेरावहायनो बे साइक्ल'ना लेन्ड जानायनि खोथा तो बेफोरबायदि साइक्ल'नखौ आं सिगांबो नुबाय बिरादनो गिथावना जायो आरोना आंनि माने आं जेब्ला कलकातायावहाय आंना डिउटिमोन बे समावहायनो आङो मोननै मोनथामसो साइक्ल'नखौहाय आङो लोगो मोनदों ओरैबादि गिथावना जायो आरोना तो बिनिखायनो गोसोआव गिनायबो दं खिन्थु उपाय गैया दायो आंहा ओरैबादि इमारजेन्सि खामानि जानो हादों अफिसियेलि जे आङो बाध्य थांनोहाय तो बिनिखायनो आङो दा लोगोसे गथ'खौ लानानैब्लाबोनो आङो थांसै बाबा सना say hello say hello hello everyone we are going to Kolkata today Baba we are going to Kolkata today to rise for बेबायदिनो दिनै जों ट्राभेल खालामलांगोन आरो तो नोंथांमोनजोंहाय आरोबावनो नेक्स्ट भिडिअ'हाय लोगो मोनगोन आरो जायफ्रा दखनानि भिडिअ नेनानै थागासिनो दङ दखना अर्डार हरनो होननानैहाय आङो पसिबल जायोब्ला कलकातानिफ्राय रिटार्न बेक जानानैहाय नोंथांमोननो गोदान गोदान कालेक्शनफोरखौबो आङो देखायनो नाजागोन बाबा सना जिउ बाबा सना जा अन्थाव बाबुआ माने बियो रायज्लायो रायज्लायो माने दाबोनो जेबो तो बुंनो हाया फिसागोरलैफोरनि जास्ट उ आ बेफोरबायदि ना अन्थाव नोंनि बाबा सना से टाटा दे रायजोफोर बिदिब्ला नोंथांमोनजों लोगो मोनबावनोसै नेक्स्ट भिडिअ'आवहाय गोजोन्थों